उद्देश्य माने जोंहा बिसायख'थि फैबाय नालाय जोङो सुबुंफोरा हादोराव बिसायख'थि फैयोबा राजखान्थि हान्जाफ्रा रायजोनि गेजेराव थांनांगौ, रायजोखौ खावलायहैनांगौ, रायजोनि आथिं खुलुमहैनांगौ, रायजोखौ बुंनांगौ मानो थाखाय दिनैहाय मोनब्रै CDCनि सिङाव रायजो राजाजोंहाय सावरायलायगोन। बेबायदि मेल मिटिं नङा, रायजोजोंहाय अभाब अभिजगनि बिथांमोना मा जेंना जेंगोना दं बेखौ मिथिनो बुजिनो, बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै जों बे हाबाफारिखौ लादों। गोबां जेंनाफोर दं, सोरहाबा बेवहाय आधार कार्ड गैया, आधार कार्ड गैयिनि बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै। आधार कार्डखौहाय जिहेतु दिनै सुप्रिम कर्टआ अलरेडि मोनसे माबा होबाय, आसाम गभर्नमेन्टनि एफिडेभिटनि सायावहाय सुप्रिम कर्ट अफ इन्डियाया आधार कार्डखौ होनो हासिगोन, जायहा बाय'मेट्रिक्स प्रब्लेम दं बिदिनोखौ बोखारना होनांगौ होननानै अलरेडि मोनसे रायदान होबाय। बेखायनो दिनै आधार कार्ड गैयै सुबुंफ्रा आधार कार्ड मोनसिगोन आरो लोगो लोगो रेशन कार्ड मोनसिगोन। रेशन कार्ड मोनग्रोमोनानो मोनब्रै सुबिदा मोनगोन। प्रथम सुबिदाया जाहैबाय 22 केजि माइरं फ्रि मोनगोन, 5 लाख रांसिम फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन। थामथियावहाय जायहा आधार कार्ड दं बेहा रेशन कार्ड दं, रेशन कार्ड थाब्लानो बयबो अरुणोदय मोनगोन। आरो ब्रैथियावहाय जोंहा लाइफ इन्सुरेन्स, जायहा रेशन कार्ड दङ बेहानो लाइफ इन्सुरेन्स मोनसे मोनगोन। दा बेफोर जिनिसखौहाय रायजोफ्रा मिथियामोन, रायजोफोरखौ मिथिहोनाय जादों। आरो जोङो जिहेतु जोंनि केन्डिडेट श्री जयन्त बसुमतारी आदाखौहाय NDA जानानै जोङो बिथांखौ 3 लाखनि बांसिनबो भटआव देरहाहोनो थाखाय मोनसे मिशन लादों। बेनि थाखायनो जों न'खर न'खर गामि गामि थांनानै रायजोफोरनि आथिं हमहैदों, रायजोफोरखौ खावलायहैदों आरो रायजोफोरनि जेंनाखौ बुजिनानै बेखौ जों सुस्रांनो नाजादों। पजिसन होनना बुंदों हाग्रामा महिलारि सारा इलेक्सन देरहानायखौ दोनथ'नानै गावनि मानसिफोरखौ हमथानायखौसो गोसो होग्रोनांगौ। दा बिथांमोना 17 जन MCLA दंमोन, दा बिथांमोना खारै खारनानै 8 जनल'सै। आरो माखासे खारबावनो थाखाय जोंजों जगाजग जागासिनो दङ। थाङै थुङै बिथांमोना बिगुमै आरो बिबोनांनिल' हान्जा जानानै थासिगोन। बिगुमैया गाव, बिबोनाङा मुनमुन, बिगुमै बिबोनांनि पार्टि जानानै बिथांमोना थासिगोन। जोङो मिथिगौ चन्दन ब्रह्म बिथाङा 12 एप्रिलाव हाबसिगोन जोंनि UPPLआवहाय, जायनो जोंनि निति आदर्शखौ मानिगोन, जायनो रायजोखौ सेवा खालामनायनि मोनसे गोसो दङ, जाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जौगानायनि हाबा मावनो थाखाय बिथांमोना बिथांखि दङ, बिथांमोनानो जोंनि UPPL हान्जायावहाय मस्ट वेलकाम। जोङो चन्दन ब्रह्मल' नङा, गासैबो जोंनि गुबुन गुबुन राजनितिक हान्जानि जायफ्रा जोंनि निति आदर्शखौ मानिनानै सोलिगोन, आब्रुथिखौ मानिनानै सोलिगोन, जायफ्रा जोंनि जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय गोसो दं, बिथांमोनानो जोंनाव जगदान जाफैनो हायो। दा बिथांजों लोगोसे सोर सोर फैफायो जों बेखौ 12 एप्रिलावसो मिथिनो मोनगोन।